जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों जों मोनसे बिपिपिनि आरो इउबिपिएफनि जोङो बिपिपिनि गेजेराव मोनसे सावरायनायनि हाबाफारि लादों। बेखौबो सावरायनानै थिग खालामनाय जादों आरो जोङो बै सावरायनायावबो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय आफादगिरि नेहाथारि सेन्ट्रेल कमिटिनि गासैबो दैदेनगिरि इउबिपिएफ आरो बिपिपिनि गासै दैदेनगिरिया थागोन। बिपिपि जिन्दाबाद बिपिपि जिन्दाबाद डक्टर गाम्बारू मुसाहारि जिन्दाबाद डक्टर गाम्बारू मुसाहारि जिन्दाबाद डक्टर बाबू बर' लं लिभ डक्टर बाबू बर' लं लिभ वुमेन बिपिपि जिन्दाबाद वुमेन बिपिपि जिन्दाबाद प्रणबा नार्जारी जिन्दाबाद बिपिपि जिन्दाबाद इउथ बिपिपि जिन्दाबाद खुलुमनाय थाबाय गासैबो खोनासंग्रा बिथांमोननिसिम। दिनै गुवाहाटी नोगोरमानि पिडब्लिउडि कन्भेन्शन ट्रेनिं सेन्टार लास्ट गेट दिसपुराव जोंनि बड' पिपुल्स पार्टी सेन्ट्रेल कमिटिनि आरो इउनाइटेड बर' पिपुल्स पार्टीनि गेजेराव मोनसे जइन्ट एक्जिकिउटिभ मिटिं जायो। बे मिटिङाव जोङो गोबां बाथ्रा जोंनि इस्युसफोरखौ सावरायनाय जायो। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इस्युस आरो माखासे बिटिसिनि बायजोआव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि माखासे जेंना जेथोनि सायाव सावरायो। लोगोसे जोङो फैगौ बे बड' पिपुल्स पार्टीया मा रोखोमै जोंनि बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव बोरै बाहागो लागोन आरो माबोरै जोङो खामानि मावलांगोन बेनि सायाव जोङो सावरायनाय जायो। आरो जोंनि बड' पिपुल्स पार्टीनि सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे कनफारेन्स जागोन, बेखौ धेमाजियाव खुंनाय जागोन। आरो इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसननि सेन्ट्रेल कनफारेन्स जागोन, बेबो गलाघाट जिल्लायाव जागोन। बेफोरखौ थिरांथा लानाय जायो आरो थाबैनो जोङो रिसेपसन कमिटि दागोन। बेखौ लानानै दिनै बेजों लोगोसे गोबां जोंनि इस्युसफोरखौ सावरायो। जिल्ला कमिटि जोङो दाफुंजोब्बाय, जोङो 20 जिल्ला बड' पिपुल्स पार्टी जोङो दाबाय। पेरेन्ट वमेन इयुथ जोङो दाजोब्बाय। बिनि उनाव जों माखासे साब कमिटिबो दानो दङ, दालाइ आफादबो दानो दङ। बेनो जाहैबाय ब्लक कमिटि दानांगौ, जोङो कनस्टिटुयेन्सि कमिटि दं, प्राइमारि कमिटि दं आरो बुथ कमिटि दं। बेखौ जोङो ग्रेजुवेलि जोङो दानायनि थाखाय दिनै मेलनि गेजेरजों डिसिसन लादों आरो बिथोन होनाय जादों। फैगौ जानुवारि 20 अक्ट'नि सिगां जोङो बे दालाइ आफादफोरखौ दाफुंनो थाखाय बिथोन होनाय जादों। एसेनोसै। आरो लोगोसे जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों जों मोनसे बिपिपिनि आरो इउबिपिएफनि जोङो बिपिपिनि गेजेराव मोनसे सावरायनायनि हाबाफारि लादों। बेखौबो सावरायनानै थिग खालामनाय जादों आरो जोङो बै सावरायनायावबो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय आफादगिरि नेहाथारि सेन्ट्रेल कमिटिनि गासैबो दैदेनगिरि इउबिपिएफ आरो बिपिपिनि गासै दैदेनगिरिया थागोन। बेखौ लानानै जोङो सावरायनाय जायो। गोजोन्थों।